Yo, what's up? What's up? What's up? Let's make some noise, guys. All right. So, right up, now, Tommy on stage. I'm promoting the Kyoto Music Festival. Can I have some water? Nani nudungna? Erzai Honda Tawai, and Erzai Delumada. Erzai Dongo, Hase. Music Casino, মানে खोमसि खोमसि आरोना बिथांमोना रकि बाय मोनहा याव माने अमा बेदर मोननाय जायो नै लायाव पेकिं ओरैजाय रसि बानायासै ना बिदिनो नै वाव ओरैजाय नै सासेया जिरायनानै बे जाहैबाय डिजे हल सिङाव बे जाहैबाय सेलारमेन नै मा नांगौ आरोना बेखौ मोनगोन बिथांमोना सिङाव हाबब्ला मा नांगौ एसे दिन्थिबाय आरोना बे जाहैबाय नै सेलार वाव हाय दसे उनावनो जासिगोन बे धेमाजि मिउजिक फेस्टिभेला नोंथांमोना जेरावखि थाया मानो फैया मानो आरो सम्पूर्णलागै बयबो फै लैहोर लैहोर समायना दैमा सेराव दंफां लाइफांनि गेजेराव ओमफ्राय जोङो दा मा सिङाव हाबना दं खोन्थादो जोङो मा सिङाव हाबना दं बेखौ खोन्थादो जों दा मिउजिक फेस्टिभेल जि जायगायाव जादों बिनि कम्पाउन्ड सिङाव बेहाय टिकेट लायो बे टिकेटनि प्राइसआ जाबाय माबा 300 टाका लायो ओमफ्राय स्टुडेन्टखौ बारा लाया 150 सो लानाय जायो माने 150 सो लानाय जायो आरोना माबाय आरोना पेन्डेला बेयाव जाहैबाय पेन्डेलनि उनावहाय नै बेवहाय दायो मा होनो बेखौहाय बेदरा बेयाव मोननाय जायो आरोना बे मा जाहैबाय माने पेन्डेल सिङावहाय माने बेयावहाय माने थफ्ला बानायनाय जादोंहाय थफ्लायाव माने टाइम सिलायखौ मिथिला नै बे जाहैबाय माने थफ्लायाव माने प्राइसआ बेसेबांथाय प्राइस किमान यार प्राइस किमान यार 50 नैबे माने थफ्ला मोनसेयाव जाहैबाय 50 रुपिस बे जाहैबाय माने पेन्डेलनि सिङावहाय डिजे हलनि सिङाव आरोना बेयाव माने उइदाउट टिकेटआव रावबो माने हाबनो मोननाय जाया माने जोङो माने मा जाहैबाय टिकेटबो लानाय जायाखै ओरै जाहैबाय नैयाव आरोना बेयाव माने दाहाय माने माखासे सिंगारफ्रा गाखोनाय जासिगोन आरो बे सिङावहाय ओरैजाय नैबे जाहैबाय पेन्डेला আমি আলোচনাত বহিব বিচাৰিছো হে হেতুকে উদযাপন সমিতি সকলো বিষয়ৰ বাবে আমি মঞ্চ কাষত বিচাৰিছো বিশেষ এটি ঘোষণা উদযাপন সমিতি সকলো বিষয়ৰ বাবে আমি মঞ্চ কাষত বিচাৰিছো বিশেষ আমি গুৰুত্বপূৰ্ণ আলোচনাত বহিব বিচাৰিছো হে হেতুকে আপোনালোকে যতে আছে অনদীপ हाबाय नालाय सिङावथ' माने मा जाहैबाय टिकेटबो लानाय जायो ओमफ्राय माने बेयाव बाहेरि आरोना उइदाउट माने टिकेट बिनि अनगायै माने रावबो हाबनो मोननाय जाया ओमफ्राय जोङो माने दायो मा जाहैबाय जोंखौहाय मा जागोनथाय बेखौ मिथिया जों माने सिगाङाव हाबग्रोबायथ' माने दा माने जोंखौहाय माने टिकेटबो नागिरगोन ना नागिरा बेखौ मिथिया माने दहाय आं मोनसे रायलायखानाय जादोंमोन बे रायलायनायनि खेत्रआव ना टिकेटखौ जोंखौहाय लायाबो जानो हागौ माने आं दाहाय जुदि टिकेटखौ लायोबा एसे खिन्थानोसै ओमफ्राय नोंथांमोना दिन्थिलांगोन जे बेवहाय माने मा होनदों बेवहाय डिजे फेस्टिभेलावहाय माबायदि जायो माने आंथ' जाबायदि नुबाय बेयाव माने एसे दासिमहालागै माने माखासे टिकेट दानग्राफ्रा एसे खमखौ आं नुदों आरोखि ओमफ्राय माने दाहाय दसेनि उनाव जों थाबाय थागोन माने माबायदि मानसि फैयो आरो माबायदि माने सिंगार बा मोसानाय आं बेखौबो एसे दिन्थिलांनो नाजानोसै नोंथांमोना आंजोंहाय थांबाय था बेनिफ्राय आंथ' माने फार्स्ट नालाय बेफोरबायदि माने डिजे माबायाव हाबनाया नोंहा जोंहा आदाया एसे मिथिगोन नामाथाय मैया माबायदि जादोंमोन मैया मोजाङानो जादों मोजां जादों ना मैया मानसिबो जादों औ आरो याय सोरबा फैनानै गोजाननिबा टेन्ट लानाबो थानो हायो बिदिबो सुबिदा होदों आच्छा बिदि आरो मोजां मोनदों आच्छा जोंनि बेफोर जायगायाव जाफेराखैमोन दा बेयो उनालागै जाबावगोन जानायनि खोथा बुंदों मोजां मानसिया मोजां मेसेज होदों बेखौनो लुबैयो मोजां जाथों मोजां बिदि आरोखि माने मा जाहैबाय जोंहा धोरोम आदाया मैया फैदोंमोन माने मैया जिथुनाखि फैनानै माने आदाया माखासे नुलांबाय बा मिथिलांबाय बिनि सायाव आरोना मोजां जादों होनना बुंदों प्रग्रामा ओमफ्राय दायो जों हाबना थाबाय दायो माने माबायदि जागोन बेखौ मिथिला आङो जायखिया फैग्रोथोंसै नङा होमबा बिथांमोना थांबाय जाबाय आङो जाबायदि जायो आरो माबायदि मानसि जागोन आङो बेखौबो दिन्थिगोन आरो माखासे सोरबाफ्रा माबायदि माने मोसागोन बा सोरबा माने इन्ट्रेस्टिं बायदिसिना रंजागोनबो हागौ बा सोरबा माने मोसानोबो हागौ बा सोरबा बायदिसिना माने एक्सन टेक्सनबो खालामनो हागौ आरोना
बेखौबो आं एसे मोजाङै दिन्थिलांसै नङा होमबा बेफोरबायदि माने फेस्टिभेलफोराव जाफेरखायाखैमोन नङा होमबा आरो रावबो माने बेफोरबायदि माने मिउजिक फेस्टिभेल बा जोंनि खाथियाव बेफोरबायदि माने जोंबो नुफेराखैमोन देग्लाय आरो बे जोंनि खाथियावनो फैनायखाय माने जोंबो फैबाय आरो फार्स्ट होननानै आं मिथिनाय जादों आरोखि बे माने उइदाउट माने डिजे बेफोरबायदि माने हल बानायलायनाय आं नुफेराखैमोन आरोना देग्लाय माने आं फार्स्ट टाइम फैबायबो नुदों माने जायगाफोरखौ नायनानै एसे मानसिनि माखासे फैनायफोरखौ एसे खम नुनाय जादों आरोखि आं बेखौनो खावलायबाय ओमफ्राय दायो खावलायबाय आं दिन्थिबाय आरो जेनेबा दिन्थिबाय ओमफ्य दायो नोंथांमोना आं थांफाबाय थादो डिजेनि माखासे प्रग्राम बेयाव माने मोजां मोजां सिंगार लाबोनाय जादोंनो बिथांमोनखौबा जुदि आङो जुदि ट्रेकजों खनबाथ' आं दिन्थिनो हानाय नङा जुदि सेटजों खनोबा आं दिन्थिलांगोन आरोना नोंथांमोना जों थांफाबाय थाबाय So hold your breath. It just. अभी तो पार्टी शुरू हुई है. Come on, let's hear. Yo, what's up? What's up? What's up, y'all? Make some noise, guys. All right. So, run up, down, on stage. आप लोगों के लिए क्या दो म्यूजिक फेस्टिवल. Can I have some water? भाई पानी पिला दे भाई पानी पिला दे. So what's up, guys? Make some noise. एक बार आवाज करो. Alright, पानी पिला दो आर्टिस्ट को भाई. So it was एक sound check था and इतना वेट कर देने के लिए थैंक यू सबको. सब एक बार अपना आप के लिए आवाज करो प्लीज गाइस. That's the energy, man. Let's go. पानी का है. So, अभी जो हम एक गाना गाने जा रहे हैं, alright, वो गाना का नाम लेवल अप होगा. तो सब साथ में चेक कर बोलो. सब बोलेगा चेक कर. लेवल अप मेरा स्टाइल को तो चेक कर. लेवल अप मेरा ड्रिप को तो चेक कर. Yeah, man, let's go. Let's go. लेवल अप मेरा चेक्स को तो चेक कर. लेवल अप मेरा फॉर्स को तो चेक कर. मैं जीता हसल पर रियल असल जीता नहीं. नेपोटिज्म बहुत